बाथानि लिडारशिपआव बिथांमोना फैदों। आरो बाथा बिथांखौ जों खावलायनो लुबैदों, नोंथाङा सासे दायनि साजायाव बेलाव गबोनाय नोंथाङा दैदेनगिरि, नाथाय नोंथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव बेबादि दावरावखौनो अराय लाखिनो थानाय लुबैनाय सासे दैदेनगिरि होननानै सिनायथि होबाय। खुलुमबाय रायजोफोर। आसामाव बिसायख'थिया जोब्बाय, नाथाय बिसायख'थि जोबखांनायनि उनावबो जोंनि बे बिटिसिआव दुंहाव थासारि सोलिगासिनो दङ। दाखालिबो तामुलपुराव गुलि गावनाय जाथाया जाबाय। आरोबाव क'क्राझाराव मैयाहाय दुंहाव थासारि जाबाय आरो बे दुंहाव थासारियाव गोबां सुबुंफोरा जोखोम मोनदों। आरो बे जाथायखौ खालामदों एम बाथान दैदेननायाव होननानै बुंदों निउसाव। दा एम बाथान दैदेननायाव माखासे सेंग्राफोरा फैनानै गार लाना फैनानै एबसुनि आफादगिरि दखरा एबसुनि आफादगिरि बिपुल अवारनि न'आव गाग्लोबदोंमोन। आरो रायजोफोरा मिथिनानै जायबा गाग्लोबनो फैग्रा एम बाथाननि दैदेननायाव गाग्लोबनो फैनाय बिसोरखौ होखारहरदोंमोन। आरो होखारहरनायनि उनाव आरोबाव बिसोरो कारिगाव एबसु अफिसाव गाग्लोबबावदों। आरो बे गाग्लोबनायाव गोबां मानसिफोरा जोखोम जादों। दा जोंनि आसाम एसेम्बलि इलेक्सना जोबनानै थांबाय, अब्लाबो बिटिसिआव बेबायदि जाथाया मानो गले गले जाबाय थायो? थांनाय बोसोर जियानो जा सिगांनिफ्रायनो जाबाय थायो। दा बेनि सायाव एबसुनि दैदेनगिरिफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो लोगोसे एमएलए केन्डिडेट लरेन्स इस्लारि बिथाङाबो सोंखारिदों। दा बे जाथायखौ लरेन्स इस्लारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिपिएफनि मानसिफोरा बानायदों। इलेक्सना जोबखांबाय आरो बे मा खिसिम जानो बुफायला बुफायसि खालामनांगौ आरो मानोलाय मानसिफोरखौ बुनांगौ? गोबां बुजानाय मानसिफोरा जोखोम जादों। जोखोम जानाय मानसिफोरनि मुङानो जाहैबाय इराक बसुमतारी, खोरोमसाद बसुमतारी, रबिराम नार्जारी, आमाव औवारी, दानसोरां आरो सानखां बसुमतारी बिसोर जोखोम जादों। दा बे जाथायखौ लानानै सोंखारदों। माखासे भिडिअ दङ, बेखौ नायबानो जाबाय। दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बिटिसि एरियायाव बिदि जानाया। आसामावथ' जोबखांबाय एसेम्बलि इलेक्सना, जोंनि बिटिसिआव नाथाय बेबायदि गन्दगला जाबाय थायो। बेवहाय मोनसे थासारि सोमजिखांदों। बिथांमोना गोबां बिपिएफनि लाइमोन हान्जा आरो बाथा थाफानाय बिथांमोननि हान्जाया कारिगावनि साहा थारं होननाय गामिथिंहाय जोंनि सासे आन्सलिकनि आफादगिरि हिसाबै बिथाङा बेहाय न' दङ। आरो बिथांमोननिथिंजाय बिथांमोना थांनानै सिगि सख' खालामनाय आरो एफाबां बुरजा गारि 40निफ्राय 45थासो गारिया इलेक्सन जोबखांनानै मानो बे थारं गामिथिं थांनायनि गोनांथि दं। आरो बिथांमोना बयखौबो बे लामायाव जायखौ मोन्दों बेखौ बुलांदों। आरो बिनि उनाव बिथांमोना बै रायजोफ्रा जाय जायगायाव बिपुलनि न'खौ बेंनानै दंमोन बेवहाय बिथांमोना बिथांमोननि फारसे नांलायफिननाय, बिथांमोनजोंहाय बावहाय जि गाग्लोबनाय रायजोफ्रा होख्रां होख्सि खालामहरो। आरो बिनि उनाव बिथांमोना रायजोफोरखौ अन्थाइ खुबैनाय, बाथुल गावनाय बेबादि मोनसे अबस्था जादोंमोन। आरो बेखौ रायजोफ्रा खुनु पद्दाय लुबैया जे बे ओनसोलाव दावराव खालामफैयो। दा बेवहाय दावराव खालामनो फैग्रा हान्जाफ्रा बेबादि बेलासियाव मानो मोनायावहाय बिथांमोना हग्राव हरसि एफाबां बुरजा गारि लानानै मा उद्दिश्य दावराव खालामनो नङाबा? दा बेखौ खुनु रायजोफ्रा लुबैया। बिनि उनाव बिथांमोना लोगो लोगोनो 8:30 समाव बिथांमोना नैबे जों गसंनाय जायगायाव कारिगाव इउनिट एबसु अफिसखौ बिथांमोना अन्थाइ खुबैनानै बुफायला बुसायलि खालामनानै जोंनि गायना थानाय गोथार एबसुनि फिरफिलाखौबो बिथांमोना सिमफायलाङो। आरो बेनो फोरमान जे दिनै बे कारिगाव हालामाव दावराव खालामनो नागिरग्राफ्रा सोर। बेवहाय दिनै जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा मिथियो आरो जोंनि एबसुनि मावथिफ्राबो मिथियो जे कारिगाव आउटपस्टनि खोलाहा थिग बेवहाय मोनसे इउथ बिपिएफ अफिस दं। बेयाव थानाय सेंग्राफोर लोगोसे बायजोनिफ्राय लैहोर लैहोर फैनाय गारि मटर लानानै फैनाय बाथानि लिडारशिपआव बिथांमोना फैदों। आरो बाथा बिथांखौ जों खावलायनो लुबैदों, नोंथाङा सासे दायनि साजायाव बेलाव गबोनाय नोंथाङा दैदेनगिरि, नाथाय नोंथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव बेबादि दावरावखौनो अराय लाखिनो थानाय लुबैनाय सासे दैदेनगिरि होननानै सिनायथि होबाय। आरो बेखायनो जोङो नोंथांखौ खावलायो जे बेबादि गुलाय गुजाय दावराव दावसि खालामनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दिनै नोंथांमोननि बे अन्थाइ गिदिर गिदिरजों खुबैनानै जोंनि अफिसाव आक्रमन खालामनाया फोरमान खालामबावदों जे नोंथांमोना बे कारिगाव हालामाव गोजोनखौ लुबैया। मानोना जाय दान मोननै मोनथाम सिगाङाव बाहाय मोनसे जाथाय जाना थांदों, बे जाथायाव जोङो बयबो बर' सावथाल कारिगाव रायजो जानायफ्रा गोजोनखौ हास्थायनानै बेवहाय खुनु गन्दगल जानायखौ जों लुबैयाखै आरो बिनिफ्राय जों हेंथा खालामबोदों। नाथाय दिनै आरोबाव नोंथांमोना बिदा फंबाय बर'फोरनि गेजेराव इलेक्सन जोबखांनानै बेबादि सिगि सख' खालामनानै बुफायला बुफायलि खालामनानै दिनै बेबादि दावराव दावसि खालामनो नाजानाया बे मोजां जायाखै। आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नोंथांमोननि बेबादि बर' माहारिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो नागिरनाय थासारिखौ नोंथांमोना बन्द' खालामनांगौ। आरो बर' माहारियाव बेबादि दिनै जि मोनसे गोजोन परिबेस दङ, नोंथांमोना बेखौ लानानै गेलेनो नाङा। आरो नोंथांमोना जेब्लायबो
दावराव दावसि खालामनानै रायजोफोरनि गोसोखौ बोनो नाजानाया बियो मोनसे खैसार आरो जायखौ लानानै दिनै बर' हारिया बेखौ मुगैबोबाय बेखौ नासयबोबाय आरो नोंथांमोना गोदानै जुदि बेबायदि सृष्टि खालामनो नाजायोबा बियो मोजां जानाय नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावख'खौ जाय नोंथांमोना अन्थाइ आक्रमन खालामनानै बुफाय बुसि खालामबाय बिनि सायाव केस होनाय जागोन आरो नोंथांमोननि बेबायदि मनोभाबखौ नोंथांमोना सोलायनांगौ होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायहरो मानोना हरनि समाव रावबो मोजां मानसिया रावबो मोजां गोसोनि सुबुङा गारि मटर होंगो दोंगो लानानै बेबायदि बुफायला बुसायलि खालामनो गोसो जाया आरो बियो बर' हारिनि थाखाय दिनै साननो गोनां आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम जों नोंथांमोननि बेबायदि आखलखौ हेंथा खालामलांगोन आरो जोङो नोंथांमोन बेबायदि आखलनि हेंथायैबो जोङो जुजिलांगोन आरो जों गोजोन परिबेस लाखिनायाव बयबो रायजो आइ आफादनि मददजों जों अराय सम आवगायलांगोन आरो बेवहाय नोंथांमोना फिन फोरमान गालांबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ नोंथांमोना बुफायलांनानै अराय नोंथांमोना जोंनि एक्जिस्टेन्सनि सायाव माहारि आफादनि एक्जिस्टेन्सनि सायाव आरो बिसारखथिखौ दहाय खालामनानै नोंथांमोना दावराव दावसि खालामनानै भट आदाय खालामनो नाजानाया दिनै बे नोंथांमोननि एइबारनि एमएलए इलेक्सनाव नोंथांमोना बेखौ फोरमान खालामलांलायबाय आरो बेखायनो उननि समाव जोंबो साबधान जागोन उननि समाव नोंथांमोना बिनि फिननायखौ नुगोन आरो रायजो राजाया बिनि फिननायखौ गणतान्त्रिक भाबै अलरेडि मैयानि गोजोनै जालांनाय बिसारखथियाव बिथांमोना होलांबाय आरो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय जे बेबादिखौ खुनु पर्दाया रायजोफ्रा एक्सेप्ट खालामा आरो बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनै नोंथांमोननि सायाव आरो बर' माहारिनि गेजेराव नोंथांमोनखौ बिसार खालामनो थाखाय जोङो फोरमायो जाहाथे उन समाव बेबादि आरो खुनु दावराव दावसि जाफिना जों बेखौ लानानै पुलिस प्रसासनखौ खावलायगोन आरो पुलिस बिफानखौ खावलायगोन जे बिथांमोना बे कारिगाव ओनसोलाव सेफटि सिकिउरिटि आरो गुबुन गुबुन राहाजों इनभेस्टिगेट खालायनांगौ जाहाथे दायनिगिरिफोरखौबो हमनायनि सुजुगजों हमनायनि राहा लानो थाखाय जोङो पुलिस प्रसासनखौ खावलायो।